चिन्नू के पाँव में क्या हुआ दिखाओ उयो पप्पा नहीं नानी आता नहीं तेरे सो गिले नहीं आ गिलीदन हैं गिलीदन आज का मेन्यू क्या है ये We are having the sandwich and then there is some salad which you have kept it there and what and सुबह का बचा हुआ चावल पंद्रह जे बग्याली तो नहीं बनी हमने इतना लाइट एकदम सैलेड People come and people नहीं नानी ऐसे ना मांगे लेगा इसने क्या है ये चाहिए चाहिए हाँ where's lemon go search that Hey, okay, kenapa ini? Kelai kawai drum. Tanda, just living dunia mazang. Got it? Very nice. Okay, ma. Chale rekho. Good night, everyone. Kamal lagun sungin deh. Chalo, good night, everyone. ठीक है चल इधर हाँ बस गुड नाइट एवरीवन through high streets we know जुदि नोंथाङा माबाफोर हास्थायदोंबा बिनि उपराव खामानि खालाम with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै सा लोंगासिनो नानिजों आंजों मोनबाजैयाथ' लोंखांबाय मालाय दिनै 11टानिफ्राय 1टासिम फुरा मिटिं दं ओमफ्राय आंहा नै दसेनि उनावनो नानिनि बुक्स मोनगोन दिनै बेखौ स्कुलाव थांनानै लायनांगौ दे होमबालाय दिनै ब्लगखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय say good morning Meher अच्छा बोलो कैसा शू चाहिए आपको ऐसा शूज ऐसा शूज क्या होता है वो बोलो हील्स वाला शूज जिसमें चप्पाव ऐसा हो जाता है दानी भाई ने हील्स गाननो आसला ठीक है बाय ले रायजोफोर एसे नानि स्कुलाव थांनानै फैगोनसै ओमफ्राय एसे दैबो लाबोनांगौ मैगंबो लानानै फैखानोसै गाबोननिखौ बारे थांनो हायालै बेबायदि अखा हानायखाय लामाया दैजोबलै बे जाहैबाय रांकागलनि बावनो नानिनि स्कुला बांद्राय गोजान गैला लेखा मोनगोन नालाय दिनै लानानै फैनोसै ओमफ्राय जे विकेन्डआव जोङो मैगंफोर लायोमोन दा बेखौ दिनैनो लानानै फैदिनि गाबोन समफोर न'आवनो आराम खालामसै ओंखारला बेबायदि बारायनाय समाव ओंखारजायालै नायगोन दैया बोथोरानो बेबायदि जाहैबाय नालाय अखा हानायल' बावनो नानिमोननि स्कुला सफैबायलै लायनानै फैग्रोदिनि एसे सिङाव केमेरा लांफानो हानाय नङा एलाउ खालामा देलै लेखाखौ लाखांबाय खिन्थु नोंथांमोनानो मोनसे जिनिस देखायनि आं टायारनि पाम्पआनो गैया सिगांना गैया फ्लैट जाबाय पान्चार शपआव सफैबायलै एसे पाम्प होग्रोदिनि ओमफ्राय बिनि खाथियाव मा दखान दं नोंथांमोनानो देखायनि आं सलिड ना ओइ बाव लिक जादोंमोन बानायखांबाय पुरा चेक खालाम एक बार सर जाय बेंगलराव थायो बे लामाखौ मिथिगोन बे जाहैबाय बानारघाटा रोड बै जाहैबाय रेनबो हस्पिटाल उन्दैफोरनि ओमफ्राय हुन्डाइ शोरूम दं ओमफ्राय बिनि जस्ट अपोजिटआवनो जाहैबाय रंका कॉलनी जाबायलै फिक्स जाबाय पुराना लिकेजावनो लिकेज जाफिनदोंमोन बेखौ सिल खालामहोबाय दा जाबाय दे लाखांजोब्बायलै आं दिनै न'आव लामाफ्रा दा मानि खालिथार केसेसफ्रा बारायगासिनो ना नङाबा बे लामाया एकदम बिजि जायो बिरादनो दिनै एकदम खालि नुथारदों माथो नानिनि लेखाबो फैबाय मैगंबो मोनबोबाय
दै लाबोबाय बे विकेन्डआव न'आवनो थानोसै जेरावबो थांला देलै दुगैग्रोदिनि दे दुगैखांबायलै एसे फ्रेश जाखांबाय बाहेरानिफ्राय फैनायनिफ्राय नानि मोनहानि गेलेगासिनो से हाय मेहेर आसोला इन्ट्रेस्ट गैया ओमफ्राय ओंखामाथ' रेडियानो जाबाय ना ओमफ्राय गासिबो संजोब्बाय नै दालि दङ ओमफ्राय नै दिनै जाला जासिगोनलै कारेला एवनायसो ओमफ्राय बिरादानो कमेन्ट खालामनानै सोंदों कि बाजैनि फंबाया बोरै जाखो हामखोना हामदिया होननानै हामनायाथ' हामबाय खिन्थु आफ्टार इफेक्टआ एसे नुनो मोन्दों बेनाव रेगुलार फल'आप सोलिगासिनो डाक्टारफोरजों नायनोसै बोरै जायो खबर होबाय थागोन आं दे नानिया जोङो दुगैखांबाय दाना गोरलैया से हाय खामानियाथ' जाबाय थागोनलै दे ओमफ्राय नोंथांमोनहा जों मोननै एक्सपिरियेन्स शेयार खालामनो लुगैदों आं जे आं बेखौ एक्सपिरियेन्स खालामदों आरो सोलोंबोदों दासिमबो बे जाहैबाय मिस्टेक जुदि नोंथाङा बबेबा खामानिफ्राव मिस्टेक खालामबायोबा बेनिफ्राय सोलोंनो नाजा लार्न फ्रम योर मिस्टेक्स सेकेन्ड थिंआनो जाहैबाय दिनखौ सानफ्रामबो पजिटिभ नटआव स्टार्ट खालामनो नाजा होमबा नोंना फुरा दिनानो मोजाङै थांगोन बेसो मोननै लाइफ एक्सपिरियेन्स आं नोंथांमोनहा जों शेयार खालामनो नागिरदोंमोन ट्राइ खालामनाय रायजोफोर जोंहा मोनजालायबाय दिनै जेबो गैथारालै कारेला बाजिसो जेबो गैया ओमफ्राय दालि दं एसे नानियाबो जागासिनो गन्थङा हाबबाय हनै आसलफ्रा फैथ'वाखै दाबो जागोन दिनै All or nothing. Gotta mean something when you're misunderstood. नै नानिया जोंना उन्दुगासिनो ओमफ्राय मैया खोन्थानाया आं नोंथांमोनहानो कि सासे मानसिया 50 जन इनफेक्ट खालामदों होननाया बे बाथ्राया नंमारगौ दहाय पान्चार खालामहैयाखैमोनबा थिक खालामहैयाखैमोनबा टायारखौ बे पान्चारवालाया बुंबाय नंमारगौ सार बे एरियायाव दा थांथार सिल जानानै दङ दा मा खालामबावनो नोंथांमोनहानि सिगाङाव Q&A सेसन पार्ट 2 खौ जोङो बे सानडेआव लाबोगोन ओमफ्राय जुदि फार्स्ट पार्टआव नोंथांनि कुवेश्चना आन्सार जायाखैबा सेकेन्ड पार्टआव नोंथांमोननि कुवेश्चनखौ जों आन्सार खालामनो नाजाथारगोन दिनैथ' फ्राइडे जाहैबाय गाबोन समफोर बन्द'लाय जाहा दे होमबालाय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye